आंना बेखौ सोंनो लुबैदों प्रमद बर' नोंथांनाव बिटिआर नि सीएम जोंनि एक्स एनडिएफबि नि हाइनेस केसा माब्ला उइद्र जागोन बे गोजोन गोरोबथाया जानो हागौ सोरबा सासे सानै लिडार दैदेनगिरिनि थाखाय जोंखौ फोथायनानै आबसुखौ फोथायनानै रन्जन दैमारियाबो नैबे सागानाव मेगन मेसेबनानै सागान होदोंमोन केसनि खेत्रआव माखासे ओरैबायदि जाल्ला जागासिनो दङ माने जोंनिया थांनाय 19 तारिखआव जानुवारि 19 तारिखआव आंनिबो मोनसे केस दंमोन हाइनेस केस बेखौ गानानै थांखांबाय आरो दा नेक्स्ट नैबे जों फेब्रुवारिनि 19 तारिखआव जों कोर्ट गाहैबावनो गोनां जादों किन्तु दिनैहाय आं बाथ्राखौ ओरैबायदिखौसो बुंनो लुबैदों दिनै प्रमद बर'आ बेंटल चिरां डिस्ट्रिक्टआवहाय वेलकाम सेरेमनि खालामनायावहाय बे समाव बिथाङा बुंदोंमोन नैबे पीस एकर्डजों गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि एक्स एनडिएफबिनि जेसेबां केस हाइनेस नन हाइनेस केस बिजों उइद्र जाजोबसिगोन होननानै बुंदोंमोन जोंबो मानिदोंमोन दिनै बोसोरथाम बारलांबाय दिनै हाइनेस केसा दिनैसिमबो जुदि कोर्टआव जुदि थांबाय थानांगौ जायोब्ला होनबा मा जागोन अनलि अफ्रिनिल' नङा बावहाय जेसेबां दङ बावहाय जेसेबां सोद्रोमाफोर दङ आरो बिसोरल' नङा जायफ्रा दिनै न'आव दङ बिथांमोननिबो हाइनेस केसा दिनै वारेन्ट फैगासिनो दङ दिनैसिमबो उइद्र जाया माब्ला उइद्र जागोन आंना बेखौ सोंनो लुबैदों प्रमद बर' नोंथांनाव बिटिआर नि सीएम जोंनि एक्स एनडिएफबि नि हाइनेस केसा माब्ला उइद्र जागोन बोसोरथाम थांखांनायनि उनावबो हाइनेस केसा जुदि मोनसेबो जुदि उइद्र जायाखैबा होनबा जों प्रमद बर'आ गावनोथ' बुंना लानायमोन ना बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो गासैबो जोबलांजोबगोन बेखौ मा होननानै बुंगोन जों दिनैहाय कोर्टनि वारेन्ट मोनसे लेखा फैयोब्ला अशान्ति मोनो गोसोआव शान्ति मोना गोजोन मोना माब्लाबाबो बे गोजोन गोरोबथाया जानो हागौ सोरबा सासे सानै लिडार दैदेनगिरिनि थाखाय गोजोन गोरोबथा जानो हागौ किन्तु जों केसनि थाखाय गोजोन गैया होननानै बुंजागोन बाद बाकी जों दावराव दावसिखौ जोंबो लुबैया जोंनि दिनै केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन जोंखौ फोथायनानै आबसुखौ फोथायनानै रन्जन दैमारियाबो नैबे सागानाव मेगन मेसेबनानै सागान होदोंमोन ठीक आछे आंबो मानिबाय जोंखौ फोथायनानै एबारावहाय जों इउजि ब्रह्मखौ फोथायनानै नङा दै सोरखौबा फोथायनानै नङा दै एक्स एनडिएफबिखौ फोथायनानै एक्स एनडिएफबिनि फेमिलिखौ फोथायनानै आरो जेसेबां जोंनि बर' रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ फोथायनानै एक्स एनडिएफबिफोरखौ हाइनेस केस उइद्र खालामनानै होदो इउजि ब्रह्म आरो लोगोसे जायफ्रा दिनै केस एनआईए केस नांनानै दं बिथांमोनखौ उदां खालामनानै होदो बेजों लोगोसे जोंनि दैदेनगिरि फाउन्डार रन्जन दैमारि सार बेखौबो मेगन मेसेबनानै नोंथांमोना उदां खालामनानै होदो जों बेखौल' लुबैगोन आरो दिनै एनआईए केसावहाय जोंनि सोद्रोमाफोर सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ जायनि जाहोनाव गावनि गथ'आ गावनि बिफाखौ सिनायलायो बेफोरबायदि अबस्था दं जायनि न'खरा दिनैहाय एनडिएफबिनि सोद्रोमानि न'खर बे साइकेल गंसे बायनो हानायनि केपासिटि गैया बेफोरखौ फोथायनानै इउजि ब्रह्मखौ आं खावलायदों केबिनेट मन्त्रि लाइफआव बिथांमोनाथ' बुंदोंमोन जेब्ला काजलगावआव वेलकाम सेरेमनि लादोंमोन जायफोर सागानगिरि बिथांमोनखौ लिंहरनानै बिथांमोना वेलकाम सेरेमनि खालामलायदों बे समाव बिथाङा रन्जन दैमारिनि खोथाखौ बुंदों मेगन मेसेबनानै जोंखौ फोथायनानै होदों नामा जोंखौ फोथायनानै केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोना एबाराव जोंनि केसफोरखौ उइद्र खालामना होनांगौ एनआईए केस जायफोर नांनानै दङ बिथांमोनखौ उदां खालामना होनांगौ जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै जायफ्रा दिनै थाबथानानै दं बेफोरखौ उइद्र खालामनानै होनांगौ आरो बे बोसोरथामाथ' नोंसोर हाखायाखै इउपिपिएल सरकारा मालाबाबो उदां खालामना होनो हायाखै बोसोरनैयाव दिनैहाय मा मावगोन दिनै एनडिएफबिनि खोथाखौ मावगोन ना रायजोनि खामानिखौ मावगोन ना दिनैहाय गुबुन गुबुन हारिनि खामानिखौ मावगोन जों बेफोरावनो एसेब्लाबो बुजिनानै मोनो इउपिपिएल दानि खुंथायाव थानाय प्रमद बर' सरकार बिथाङाबो केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सार बिथांमोना जोंखौ फोथायनानै एबारावहाय जोंनि हाइनेस केस जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै जायफ्रा दिनैहाय एनआईए केस नांनानै जेलाव दं बेखौ आं बार बार बुंदों जोंखौ फोथायनानै उदां खालामनानै हो